बाक्सानि दक्षिण बिजनी फरायसालिमायाव गुथि फ्रेशमेन ससियेल डे हाबाफारि खुंदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय आनन्द बाजाराव थानाय दक्षिण बिजनी फरायसालिमायाव गाजा गोमजायै गुथि फ्रेशमेन ससियेल डे हाबाफारि खुंदों। हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै 1 नं कक्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारी, थांखि जानाय बुंथिगिरि महरै मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो 21 नं सालबारि बियाबनि MCLA जय मोसाहारि, TCLCC मासिगिरि बिनोद मोसाहारि आरो ओनसोलनि दोलो आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो आरो फरायसालिमानि गोरायुं अमृत बर'नि मेल सामलायनायाव जोबलाङो। गुथि फ्रेशमेन ससियेल डे हाबाफारिनि सोमोन्दै खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों मोनथिना लानि। दिनै दक्षिण बिजनी डिग्री कलेजाव गुथि फ्रेशार्स डे बिथांमोना सेलेब्रेट खालायदों आरो बे जि डिग्री कलेज बे दक्षिण बिजनी डिग्री कलेजाव दिनै गोबां फरायसाया बेवहाय डिग्री फरायनो बिथांमोना 180 फरायसाया दिनै फार्स्ट सेमिस्टाराव मुं थिसननायखौ जोङो गोजोननाय मोन्दों आरो दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गासै फरायसाफोरखौ नोंथांमोननि गेजेरजों जों बरायो आरो गुबैयै बेवहाय जेसेबां दिनै डिग्री फरायनानै दं बावहाय गासै ओनसोलनि बावहाय गुबुन गुबुन हारि माहारिया बावहाय फरायो, बर' मिडियाम बेकग्राउन्ड, एसामिस मिडियाम बेकग्राउन्ड आरो बेबादिनो बेवहाय जिखिनि बिथांमोना गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो जुजिगासिनो दं आरो नाजागासिनो दङ आरो दिनै बेवहाय मोनसे बाथ्राया बेसो जे जोंनि दक्षिण बिजनी डिग्री कलेजा दिनैसिमबो बियो सरकारि कलेज नङा, बियो भेन्सार कलेज आरो बिनिखायनो बिथांमोननि जानानै जोङो दुलाय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्ड बादियै बावहाय निट बेसिसखौ नायनानै बे डिग्री कलेजा प्रभिन्सियेलाइज कलेज जाहाथे उनाव जालांनांगौ बिनि थाखाय जों दुलाय बर' फरायसा आफादा अरायसम जोङो बिथांमोननि जानानै जों दाबि लाखिलांगोन। मानोना ओनसोलखौ नायनानै दिनैहाय जि एनरलमेन्ट आरो फरायसाफ्रा जि गोजौ थाखोनि सोलोंथाइ डिग्री फरायनो मोननांगौ बिनि गासै सुजुग सुबिदाखौ नायोब्ला जोङो दिनैहाय बेवहाय जोबोद गोनांथार होननानै जों सानो। दा बिनिखायनो फैबाय थानाय समाव बेवहाय बेसेबां फरायसा बिथांमोना खस्थ' खालामनानै फोरोंनाय जे फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनहा जोङो दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावो आरो इयुन समाव जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन बे कलेजखौ सरकारा नोजोर बोनानै फाहामलाङो आरो सहाय खालामलाङो बेखौबो जोङो दिनै नोंथांमोननि जानानै बे फ्रेशार्स डेआव जोङो खावलायबाय। मानोना बेवहाय डिग्री कलेज जानांगौनि गोनांथिया जोबोद गोनांथार होननानै दिनैनि फरायसाफोरनि मुं थिसननायजों आरो बेवहाय नुजाथिनाय गासैबो ओनसोलनि सानसुमैफोर आरो बयबो गोरों सुबुंफ्रा दिनैनि गेजेराव दिनैनि समाव जों बे जायगायाव जाहाथे बेबायदि मोनसे मोजां डिग्री कलेजआ अरायसम प्रभिन्सियेलाइज लेभेलसिम सहैनो हाथों बेखौबो जों आसा खालामो आरो फरायसाफोरा जाहाथे गोग्गो सोलोंथाइ लानानै डिग्री फरायनानै समाजनि जौगानाय आरो बायदि समाज बेरेखानि हेंथायै गसंथानो हालाङो आरो साफा साफा जाहाथे राफोद सुबुं धोन जानो हायो बिनि थाखाय जोङो दिनै बे फ्रेशमेन ससियेल डेनि दारै दुलाय बर' फरायसा आफादा गासै फरायसा फोलेरखौ फरायसा माहारिखौ जोङो खावलायो। फैबाय थानाय समाव 6.3 आव बे कलेजआ प्रभिन्सियेलाइज जागोन होनना फोरमायदों नामा? दिनैनि समाव जिहेतु दुलाय बर' फरायसा आफादा थामथि गोरोबथानि सागान होनाय मोनसे आफाद हिसाबै जोङो दाबि खालामो जे बे जि दफा 6.3 भेन्सार कलेज बा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि बेखौ सरकारा मावगासिनो दङ। जेरै जि डिग्री कलेजखौ लाग्रोबाय आरो उननि बाखि थालांनाय जि कलेज जेरैहाय दक्षिण बिजनी डिग्री कलेज दङ बेबायदि गासैखौबो जाहाथे फारि फारि सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामलाङो आरो दुलाय बर' फरायसा आफादा जों बे दाबिखौ लानानै नारसिननायखौ जों खम खालामाखै आरो बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारनि सायाव जों आरोबाव गोख्रोङै नारसिनगोन। मानो होनबा बेवहाय माखासे सैथोथा दङ आरो बे सैथोखौ लानानै दिनै जोङो जिहेतु बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसखौ खालामनांगौ होननानै जों दाबि देखायदों आरो बियो दिनै दक्षिण बिजनी डिग्री कलेजाव बे मोगथां महर मोनगोनखौ जों मिजिंथियो। बेयाव कलेजनि गोबां डेभेलपमेन्टनि बिल्डिं कनस्ट्राक्सन नांगौ होननानै फोरमायदों। मा फोरमायगोन गभर्नमेन्टनिसिम माबा खावलायगोन नामा? जोङो दुलाय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर बोनानै खावलायनो लुबैयो दिनै गोबां भेन्सार स्कुलनि गेजेराव दक्षिण बिजनी डिग्री कलेजा मोनसे ओरैबायदि जायगायाव दं जाय जायगायाव गोबां फरायसाया मुं थिसनो। बिनि थाखाय दिनै क्लासरुमखौ नायोबा 100 फरायसाया मोनसे क्लासरुमाव जिरायनानै क्लास खालामजाया आरो बिनि थाखाय बेबादि दक्षिण बिजनी डिग्री कलेजा भेन्सारब्लाबो बावहाय सरकारा ओरैबायदि अनसुंथाइ हरो जाहाथे क्लासरुम फेहेरनायनि थाखाय आरो बिथांमोननि लाइब्रेरिखौ मोजाङै बेबस्था खालामनानै होनांगौनि थाखाय दिनै जि बेबस्था बिथांमोना गासिबो आबादारि न'खरनिफ्राय बे कलेजाव फैयो आरो बिनिखायनो बे गोहोखौ जों फेहेरनानै होनांगौ जाहाथे बिथांमोना बावहाय
सोलोंथाइनि जे गियाननि फुंखाखौ फेहेरनानै लानो हायो बिनि थाखाय सरकारा जाहाथे नोजोर बोनानै क्लासरुमनि गोनांथि लाइब्रेरिनि गोनांथि बेखौ नोजोर बोनानै जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समाव खामानि मावगोन होननानै जोङो नोंथांमोननि गेजेरजों जों बिनि कलेजनि जानानै दाबि दैखाङो। जिहेथु थांलाय फैलाय कमिउनिकेसन लामायाबो जोबोद गाज्रिथार मा फोरमायगोन? दा बेबो मोनसे दिनैनि समाव जोङो नोजोर बोनो हायो जे दक्षिण बिजनि डिग्री कलेज बियो जेबादि मोनसे आनन्द बाजारनि खाथियाव थानाय आरो गबर्धनानिफ्राय फैनाय जि लामा मोनसे बेबो बायजोबनाय आरो कलेजनिफ्राय जे आनन्द बाजारजों फैनानै कलेजजों फैनाय लामाया बियो माने माबासिम थाङो सरुपेटासिम थाङो। दा बे लामायाबो दिनैहाय माने मोजां नङा। दा बिनि थाखाय सरकारा बेफोर गासिबो थासारिखौ फरायसाफोरनि गाहामनि थाखाय माबा मोनसे सिन्था खालायनानै मोजां लामा बानायनानै होनांगौ जों बेखौ नोजोर बोयो आरो बिनि सायाव जों निस्सय सरकारखौ जोङो बेफोर नोजोरखौ बोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों नारसिनगोन।